पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो होमबासो मिन्थिसिगोन ना लाबायनाय ब्लेक कब्रा स्नेक नोंसोरो लानो गोसो इउज खालामनो गोसो माबा खालामब्रा मा होनो सिरि सिरि ला सिरि सिरि माबानानै इउज खालाम बेफोरखौ माने अपेनलि ससियेल मिडियायाव दिन्थिनाया मोजां जायाखै आंनि मथेबा आरोना आंनि साननाय मथेबा ब्लेक कब्रा दङ बेयो हौवाफोरनि आथोनखौ गिदिर गोलाव खालामग्रा गिदिर गोलावल' नङा माने गोराबो खालामो माने स्ट्रं खालामो हिनजावफोरनि बे गोजौनिखौ गिदिर आरो मोजां शेपआव दोनो जाहैदों ओमफ्राय आदा आलफ्रेड मा होनो खालि गिदिर गोलाव खालामग्राल' दङ नामा माबा फिसा खालामग्रा गैया फिसा जाग्रा फिसा खालामजानायखौसो नांगौ नोंसोरो लानो गोसो इउज खालामनो गोसो माबा खालामब्रा मा होनो सिरि सिरि ला सिरि सिरि माबानानै इउज खालाम बेफोरखौ माने अपेनलि ससियेल मिडियायाव दिन्थिनाया मोजां जायाखै आंनि मथेबा आरोना आंनि आदानि फिसालाया माने बियो जेब्ला 14 बोसोर जायो अब्ला बियो आंनाव सोंदों आनै बर'नि आलफ्रेडखौ सिनायगोन ना सिनाया आनै नोङो होननानै आरोना ओमफ्राय आं बुंबाय सिनायो होननानै ओमफ्राय बियो बुंदों डेन्जार मोजांलै ने आनै बिराद मोजां मटिभेशनेल भिडिअस होयोलै इंलिशनि बिराद मोजां जायगा देखायखायो आं बिराद मोजां मोनो आनै नोङो सिनायो दा आनै होननानै बिराद मोजां सोंदों आरोना आंनाव ओमफ्राय औ आं सिनायो होनना बुंबाय आं बेनिफ्राय बुंबाय आं नोंलाय माब्रै सिनायनाय होननानै ओमफ्राय बुंबाय बियो आङो आइनि मबाइलाव मामानि मबाइलावहाय सानफ्रामबो आं बेखौ नायो होननानै बुंबाय आरोना माने बिमानि मबाइलखौ लानानै जितु आंनि बाजैनि मबाइलखौ लानानै बियो माने आलफ्रेड सार्च खालामनानै माने बियो नायो जाहैबाय भिडिअसखौ इंलिश मिडियाम फरायनाय नालाय ओरैबायदि स्मार्ट आरोना स' दायो बियो 16 बोसोराव हाबगासिनो बिसोरबायदि गथ'आसो नायो भिडिअसखौ बिमानि मबाइल बिफानि मबाइल लायै फरायफुनाय गथ'फोरा जायखौ मोजां मोनो जाय फेमास बिसोरखौहाय नागिर मालाय इंलिश मिडियामाव फरायनायखाय बुजिजोबो इंलिशनि हाजारखि भिडिअस होआ मानो बर'निखौथ' बर' बुजिखायो नालाय ओमफ्राय बेखायनो बिमा बिफानि मबाइलखौ लायै नायो आरोना स' बेफोरबायदि गथ'फोरा दायो हगारनाय दायो भाइराल जानाय दायो बेबायदि भाइराल जानाय बे भिडिअसखौ बेबोथ' नुगोन बेबोथ' नायो बेबोथ' आदा आलफ्रेडनि एकदम फेन नङा होमबा मोजां मोनग्रा बेबो सासे स' बेयोबो नुयोब्ला बेबो मा सानगोन गोसोआव नंमारगौ नामा बैफोर उन्दै गथ'फोरासो बांसिन नायो जोंनि दानि जुगावहाय गथ'फोरा थ' बिनि थाखाय माने बेफोर भिडिअसआ अपेनलि खोन्थानाया माने मोजां जायाखिसै आरोना नोंथांमोना मा सानो आं मिथिया जोंफोर जाहैबाय फिसा इउटुबार्स नङा होमबा गावबागाव जोङो ब्लग भिडिअस एरि होयो माबा माबि होयो नाथाय जोंहा बुजायनो हानाय जेबो गोहो गैया एफा गिदिर इउटुबार गिदिर गोलाव बयजोंबो सिनायजानाय जा बिथांमोना जुदि मोजां दिन्थियोब्ला मोजां लामाजों गासैबो फल' खालामगोन नायगोन सोलोंगोन नाथाय बेफोरबायदि अपेनलि माने सिक्रेट बेफोर बुस्थुफोरखौ माने दिन्थिनो नाङा आरोना ससियेल मिडियायावहाय आंनि मथेब्ला आरोना स' जोङो दायो बुङोब्ला जोंखौ बयबो बुंगोनसो मा होनो दानि जुगावहाय बेबायदि जाजोब्बाय ट्रेन्ड्स जाजोब्बाय सोलायबाय बेफोरबायदि गोबां बुंगोन आरोना जोंफोर बुंजानो गोनां जागोन दायो आं मिथिगौ अब्लाबो माने अपेनलि बेफोरबायदि खोन्थानायखौ माने आं मोजां मोनैखाय आं भिडिअसखौ लाबोनाय जाबाय आरोना जियानो जा गिदिर इउटुबार्सफोरखौ मालाय गासैबो सापर्ट होखायो मोजां मोनखायो मोजां भिडिअस लाबोग्राखा नालाय सिगांनिफ्रायनो आदा आलफ्रेडआबो स' बेखौ बयबो मोजां मोनखायो नोंगौ आंबो मोजां मोनो आंबो नायो बिनि गोबां समनिफ्रायनो नायबोबाय मोजां मोनबोबाय नाथाय माखासे समावहाय बैफोरबायदि माने नायथाव जायो उन्दै गेदेर बयबो नायो नालाय भिडिअसफोरखौहाय थ' बिनि थाखाय माने अपेनलि जेखौ खोन्थानाङा बेखौ खोन्थायालासिनो भिडिअसखौ लाबोबा मोजां आरोना दा बिसोरो एडभार्टाइजनि थाखाय लाबोदों दा उन्दै गथ'फोरा हनै नुजोब्बाय मिथिजोब्बाय भाइराल जाबाय स' बेफोरो जोंनि बर' हारियावहाय गोबां गुबुंलेखौ लाबोनायखौ मिथिनो मोनो आरोना मानो होनबा उन्दै गथ'फोराबो नायो नालाय दा बिसोरखौ मोजां लामाजोंसो खोन्थालांनांगौ दिन्थिलांनांगौ दा बेफोरखौसो माने गिदिर इउटुबार जानानै जुदि दिन्थियोब्ला माने गाज्रिनिफ्राय गाज्रियाव सोलोंलांगोन आरोना फेसबुक नायोब्लानो खालि बे वर्ड्सखौ लानो माबा गिदिर गोलाव जानाय गिदिर जानाय माबा सेफ जानाय बेफोरखौल' माने डाइरेक्ट खोनागोरखायो आरोना माने भाइराल जाबाय बयबो शेयार खालामबाय नालाय स' बिनि थाखाय एकदम खोनाजाथावै फेसबुक अन खालामथाव जायो बेफोरबायदिया माने एकदम नुगासिनो नालाय आं बेखौ बुंबाय मानो होनोबा बेफोरबायदि बाथ्राखौ बेफोरबायदि सोदोबखौसो बांसिनानो बयबो गोसो होयो जोंनि दानि जुगावहाय बयबो गोसो होयो फल' खालामो आरो शेयार खालामो स' बिनि थाखाय भाइराल अभार जाबाय नालाय थ' फेसबुक अन खालामबानो बेखौल' नुयो फेसबुक अन खालामबानो बेखौल' नुयो थ' बिनि थाखाय आङो दिनैहाय लानानै फैबाय आरोना बे भिडिअसखौ नोंथांमोना मा बुङो मा सानो आं जेबो मिथिया नोंथांमोना गासैबो बुजिनाय गोरोंखा मिथिखानाय बर' बिमानि रावजों बयबो जोङो मिथिखानाय नङा होमबा बेफोर रावफोरखौ स' लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामनानै गालांदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला
मस्ट वेलकाम एन्ड लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो बे भिडिअसनि गेजेरजों सोरनिबा गोसोखौ दुखु होबायब्ला आइ एम रियेलि सरि जानायखौ नाजावदो जायखौ फोरोंहरदो रोङैखौ फोरोंहरदो नङा होमबा स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच फर वाचिं नायनायनि थाखाय आंनि भिडिअसखौ गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो